खुलुमबाय रायजो राजाफोरनिसिम। आं दिनैहाय रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ लुबैनानै आखाइ खबजबनानै आरज गाबहरो। आंनि फिसाया गोबाव समनिफ्रायनो बेमाराव गोलैसोनानै दङ आरो गाव जा आगोल समाव मोजां समाव एसे एनै खामायदोंमोन बेफोर थाखा फैसाफोरा सेस थांस्रांजोब्बाय गावनि बेमार सिकित्सा खालायनायावनो। दिनैहाय आङो बिराद जार्लायाव गोलैनानै दङ। आंहा फिसा सानै दङ आरो नैबे आंनि फिसाजोआ जेब्ला बिफाया गोब्राब जोखोम जादोंमोन होमब्ला 4 बोसोरल'मोन। बिसोरखौ लेखा फोरोंनो बा फिसायखौ सिकित्सा लाफिननो थाखाय रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ लुबैयो आरो रायजो राजाफ्रा अननानै आंनो अनसुंथाइ हरो एसे, आरो गेदेमाफोराबो एसे अनहरो जा एसे हायो। बिनि थाखाय आङो आरज गाबनाय जायो। आरो आथिखालनि बिटिसिनि चिफ मानावदा हाग्रामा महिला रिसार्च बिथांनिसिम मा खावलायनो सानदों? हाग्रामा महिलारि सारनिसिमबो आङो अनसुंथाइ लुबैयो एसे, जाहाथे अननानै आंनो अनसुंथाइ हरो बिनिसिमबो खावलायहरनाय जाबाय। न'खर सालायनो बा फिसायखौ सिकित्सा खालामनो थाखाय आरो न'खराबो बिराद जारला जानानै फैबाय नालाय। सिगाङाव बबेयाव देखायहैयामोन? सिगाङाव फार्स्टआव आङो क'क्राझाराव लांग्रोदोंमोन। क'क्राझाराव हायैनि थाखाय रेफार खालामनाय जादों सिलिगुरियाव लांबाय। बिदिनो 27 दिन दोनहैदों आरो 27 दिन दोनहैनायनि उनावबो मोजां जाफैयाखै आरो सेस्था खालामदोंमोन जा एसे फैसा थाखा दंमोन बेजों, थेवबो मोजां खालामनो हायासै। फैसा थाखानि आंखालावनो आं आंनि फिसायखौ मोजां खालामनो हायाखै आरो बिनि थाखायनो आङो अनसुंथाइ बिनाय जाबाय आरो गेदेमाफोरनिसिम, सात सिफनिसिम। रायजो राजाफोरनिफ्राय एसे एनै अनसुंथाइ मोनोब्ला फिसायखौहाय लांफिननायनि माबा रायजो राजाफोरनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनोबा आङो फिसायखौ लांफिनगोन आरो सिकित्सा खालायफिनगोन आरो फिसाफोरनोबो एसे लेखा फरायनायाव मदद जागोन आरो आंहा। गथ'फ्रा बेसे क्लासाव फरायो? देरसिना दा 10आव मोनबाय, ओमफ्राय नैबे उन्दैसिना 3आव। फिसाया बेसेबां बोसोरनिफ्राय बेफोरबायदि गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै थायो? 3.5 बोसोरानो जाबाय। 3.5 बोसोर। थाबायनो हायाना? थाबायनोबो हाया, रायज्लायनोबो हाया आरो आखाइया गासिबो फारसेथिंनो टटेलि थैजोबनाय आरो। दा रायजो राजाफोरनिफ्राय जि अनसुंथाइ मोनो बेखौ रायजो राजानिफ्राय बेखौ माबायदिहाय मोनजानो लुबैयो? जे एकाउन्ट नाम्बार, मबाइल नाम्बार, एकाउन्ट नाम्बार होनायाव हरबानो जाबाय। QR क'डबो होनाय जादों। आरो आंनि फिसायखौ बे 3.5 बोसोरसिमाव आङो नायैनो जेनेबा फैसा एसे थाखा फैसा मोनो बेखौबो नायनानैनो जोबस्रांजोबनायनि लामायाव फैबाय आरो माखासे प्रपार्टिफोरखौबो फाननांगौ जानानै फैबाय। दिनै गैयाखौनो होनजायो आरो आं।